खुलुमबाय फरायसाफोर फिन खेबसेबाव नोंसोरखौ आंनि भिडिअहाय बरायनाय जाबाय दायो नोंसोर स्क्रिनाव कुइसन नुनो मोनदों बे कुइसनखौबो आङो नोंसोरनि थामहिनबा जोंनि क्लास 10 नि सोंनाय बिदां 2.3 निफ्राय लानाय जादों आरो बे 2.3 नि 6 नम्बर कुइसन ओके 6 नम्बर कुइसनाव जोङो मोनथाम कुइसन नुनो मोनदों दिनैनि भिडिअआव बे कुइसनखौनो जों सल्भ खालामनो नाजागोन आसा खालामो नोंसोर जोबनायसिम नायगोन फोरमायनो गोनां खोथाया बेसो दे बे कुइसननि सलुशना बा मावफुंनाय खालामनाया एसे लेंथि गोलाव जागोन थेवब्लाबो जोबनायसिम नायगोन होननानै आं मिजिंथिबाय तो दानिया कुइसन नम्बर 1 आव मा बुंदों कुइसन नम्बर 1 आव बुंदों बां बिदाब 3x³ - x² - 3x + 1 नि बे मोनसे बां बिदाबनि दे 1 नि गुबुन गासैबो लाथिख'फोरखौ दिहुन जुदि बेफोरनि बा बेनि एक्चुअली बेफोरनि मोनसे लाथिख'आ से होनना बुंदों मोनसे लाथिख'आ से नोंसोरखौ आं आगोलावनो बुंखादोंमोन जेब्ला बां बिदाबा जौगासे जायोब्ला जों मा मोनो मोनसेल' लाथिख' मोनो जौगानै जायोब्ला मोननै लाथिख' मोनो जौगाथाम जायोब्ला मोनथाम लाथिख' मोनगोन आरो जौगाब्रै जायोब्ला जोङो मोनब्रै लाथिख'फोर मोनगोन ओके दा बेवहाय जिहेथु जोंहा बियो मोनसे जौगाथाम समानथाय आरो बेखायनो बेहा लाथिख'आ मोनथाम दङ आरो बे मोनथामनिनो जोंहा मोनसेखौ होखानाय जाबाय मा 1 +1 थ' होमबा मा खालामनांगोन जोङो आरो मोननै लाथिख'खौ दिहुननांगोन थ' मोननै लाथिख'खौ बबेनिफ्राय मोनगोन मोनसे जौगानाय बां बिदाबनिफ्रायसो मोनगोन नङा होमबा थ' जोङो जौगानाय बां बिदाबा मा एक्चुअली बेखौ नागिरग्रोनांगोन थ' नागिरनो थाखायनो जों मोननैसो स्टेप्स फल' खालामगोन ओमफ्राय जों मोनगोन जौगानाय बां बिदाबखौ ओमफ्राय जौगानाय बां बिदाबनिफ्राय सानजाबगिरि बिजिरनाय एबा दिहुनगिरि बिजिरनाय आदब बाहायनानै जोङो मोननै लाथिख'खौ दिहुनगोन अके गासै स्टेपखौ बुंबाय आङो थ' मोजाङै नोजोर होदो थ' कुइसन नम्बर 1 सलुशन जिहेतु मोनसे लाथिख'आ जाबाय +1 हा 1 जोबथा दे +1 बेखायनो +1 खाय x - 1 होनना लिरगोन +1 खाय x - 1 होनना लिरगोन x1 मानो लिरखो x नि जायगायाव मानो बेलेग लिरदिया मानो होनबा सोलायस्ल'आ x दङ हा सोलायस्ल'आ बेवहाय x दङ बेनिखायनो x - 1 जिहेतु मोनसे लाथिख'आ +1 बेखायनो x - 1 आ बे बां बिदाबनि हा मानि 3x³ - x² - 3x + 1 नि मोनसे सानजाबगिरि बेखायनो मा जाबाय x - 1 आ बे बां बिदाबनि मोनसे सानजाबगिरि आरो नोंसोरखौ आं आगोलावनो बुंदों जेब्ला सानजाबगिरि जाबाय अब्ला जों जुदि बेजों बेखौ रानबाथाय रानगासै जों मोनगोन आरो रानखोन्दाया लाथिख' जागोन थ' बै रानगासैनिफ्रायनो जोङो मोननै लाथिख'खौ दिहुननो हागोन एक्चुअली थ' बेनिखायनो फै डाइरेक्ट राननो नाजानोसै therefore मा होनना बुंगोन therefore बेखायनो x - 1 आरो मा दङ जोंहा रानजाग्राया 3x³ - x² - 3x + 1 थ' राननायनि नेमफोरखौ आगोलावनो फोरोंखाबाय थ' मा सानजाबनांगोन जोङो 3x² x * x² x³ आरो जों 3 दङ 3x³ ओके बेबो प्लास अट'मेटिक माइनास ओके 1 * 3x² नै 3x² बे माइनास बे प्लास थ' प्लास माइनास मा जागोन माइनास अट'मेटिक प्लास ओके थ' बे मोनसे बिदाबाथ' लाथिख' जालांबाय थ' बे मोनसे बिदाबा मा जालांगोन बे मोनसे प्लास बे मोनसे माइनास थ' प्लास माइनास प्लास गेदेर प्लास twice x² - 3x + 1 ओके थ' मा थांबावगोन दानिया थांबावगोन +2 ओके 2x थ' प्लास 2x² ओके प्लास अटोमेटिक माइनास 1 * twice x माइनास twice x माइनास अटोमेटिक प्लास ओके बेथ' 0 जाबाय बे माथो प्लास माइनास जा गोदोर माइनास x + 1 x + 1 थ' मा थांगोन -1 -1 थ' मा जागोन -x बे अटोमेटिक प्लास जागोन 1 * 1 माइनास प्लास अटोमेटिक माइनास थ' आद्राया जाबाय जोंहा लाथिख' थ' सिम्पल जोङो बेजों थामहिनबा बेखौ रानबाय राननायाव जों रानगासै मोनबाय नैया आरो रानखान्दाया नै लाथिख' मोनथारनांगोन जिहेतु सानजाबगिरि थ' रानगासेया मा जाखो 3x रानगासेया मा जाखो
3x square plus twice x minus 1 तो बियो मोनसे जोंहा जौगानाय बांबिदाब तो बिनिफ्रायनो आद्रा मोननै लाथिखौ जों दिहुनगोन ओके बाहाय लिरनाय स्टाइल रोखोम जागोन therefore जों मा लिरनो हायो निखौ लिरनो नागिरदों आङो 3x cube minus x square minus 3x plus 1 बिनि माने मा जाखो बि माने मा equal to x minus 1 नैया x minus 1 into 3x square plus twice x minus 1 ओके तो therefore बेनिफ्राय 3x square plus twice x minus 1 तो जोंहा दिहुनगिरि बिजिरनाय बा सानजागिरि बिजिरनाया माबायदि नियमनि एरा सिम्पल जायो नङा होमबा तो जोंहा मा जागोन 3x square ओमफ्राय plus 3 minus 1x minus 1 this imply 3x square plus 3x minus x minus 1 okay this imply 3x sorry direct common लानो हासिगोन जोङो 3x common लानोसै ओके अब्लानिया मा थालांगोन x plus 1 बेथिंबो जोङो minus 1 common लानो हागोन तो x ओके x आरो बिथिं मा जागोन plus 1 ओके तो आसा खालामो बुजि मोनदों अब्लानिया मा जागोन 3x minus 1 आरो मोनसे मा जागोन x plus 1 तो जोङो जेतु बेनिफ्राय बेखौ मोनबाय बेवहाय मा दङ 3x minus 1 बेवहाय 3x minus 1 आरो बेवहाय x plus 1 x plus 1 खाय मा जागोन मोनसे लाथिख'आ जोंहा minus 1 जाथारसिगोन बेनिफ्राय हा जेतु 1 खैथि लाङोबा जोङो समानसिननि आगदाथि लाङोबा तो प्लासआ मा जागोन minus 1 मोनसे minus 1 जाथारबाय तो बे मा जागोन बे जागोन जोंहा plus 1/3 therefore दिहुननो गोनां गुबुन लाथिख'फोरा जाबाय बे मोनसे मा जागोन plus 1/3 आरो बे मोनसेया जागोन -1 ओके दा नोंसोरो बेनिफ्राय बोरै बेखौ मोनखो बेखौ बुजि मोनदों ना मोनाखै प्लिज अननानै फोरमायना हरबानो जाबाय मोनाखैबा नै आं बाय बुंना होबावनि मोनाखैबा मा जागोन नाय जुदि जोङो 3x - 1 निखौले 3x - 1 = 0 हमो अब्लाना मा जागोन = 0 हमो जुदि हमो 3x = +1 जागोन ना जाया तो x = मा जागोन 1/3 जागोन ना जाया तो बेखौनोथ' लिरबाय थादों नै 1/3 ओके आसा खालामगोन नोंसोर बुजि मोनबाय दानिया आरो जुदि x + 1 = 0 हमो अब्ला मा जागोन x = -1 जागोन सिम्पल नङा होमबा बेखौनोथ' लिरदों बेवहाय ओके आसा खालामो खोथाखौ बुजि मोनदों तो क्वेश्चन नम्बर 1 नि सलुशना बेनो तो फै दानिया जोङो क्वेश्चन नम्बर 2 खौबो सल्व खालामनो नाजादोनि तो क्वेश्चन नम्बर 2 सलुशन ओके तो क्वेश्चन नम्बर 2 आ मोजां नायबा नोंसोर गम मोनगोन एक मिनिट बियो 18 हा 8 नङा बियो 18 तो क्वेश्चन नम्बर 2 आव बियो जोंहा मोनसे जौगाब्रै बांबिदाब ओके मानो जौगाब्रै मानो होनबा जा सोलायस्लु दङ बे सोलायस्लुनि सायाव थानाय बयनिख्रुइबो गिदिरसिन पावारा जाबाय 4 तो पावारा 4 जानायनि थाखाय बियो जोंहा मोनसे मा जौगाब्रै बांबिदाब आरो बेवहाय मोनब्रै लाथिख' दङ आरो बे मोनब्रैनिनो जोंनो मोननै लाथिख'खौ अलरेडि क्वेश्चनाव होनाय जाबाय ओके मोनसेया +√3 आरो मोनसेया -√3 बे मोननै लाथिख'नि हेफाजाबैनो जोङो गुबुन मोननै लाथिख'खौबो जों दिहुनगोन तो बोरै दिहुनगोन नोंसोर भिडिअखौ मोजाङै नोजोर होबानो गोरलै बुजि मोनगोन ओके तो सलुशन जिहेतु मोननै लाथिख'फोरा जाबाय +√3 आरो -√3 जोबथा मोनसेया +√3 आरो मोनसेया -√3 ओके गोसो लाखिबाय दे बेखायनो x - √3 into x plus √3 equal to x square minus 3 आ तो मानो बिदि जाखो बेखायनो x minus √3 आरो x plus √3 मानो जाखो मोनसेया plus √3 खाय x minus √3 ओके आरो मोनसेया minus √3 खाय x plus √3 ओके आरो बे मोननैखौ जों सानजाबदों आरो सानजाबनांगोन जुदि लाथिख'आ मोनसेल' थानाय मोनब्ला हमना ला +√3 थानाय मोनबा
थ' जों बेखौल'सो साननानै लागोमोन बे मोनसेखौ लिरलामोन अके थ' जोंहा लाथिख' मोननै दङ बेनिखायनो जोङो मा लिरदो मोनसेखौ x माइनास रुट अभार 3 आरो मोनसेखौ x प्लास रुट अभार 3 खालामदों आरो बे मोननैखौ जों सानजाबदों सानजाबनायाव मा मोनदों जोङो x स्क्वायर माइनास 3 मोनदों मानो बिदि खालामदों बिनि बाय टेक्निकेल खोथा दङ आं दायो बुंथ'ला जास्ट गोसोआवल' लाखि जितु लाथिख' मोननै दङ बेनिखायनो जोंहा मोननै बिदि फैदों अके आरो बे मोननैखौ सानजाबदों सानजाबनायाव जोङो बिदि मोनदों प्लास 3 खाय x माइनास रुट अभार 3 आरो माइनास रुट अभार 3 खाय x प्लास रुट अभार 3 अके आरो मानो x माइनास रुट अभार 3 आरो मानो x प्लास रुट अभार 3 मानोबा सोलायस्लुआ x दङ सोलायस्लुआ x थानायखायनो जोङो x खौ लानाय जादों बोरैबा जुदि x टु दि पावर 4 जाव t थानाय मोनबा जों लिरगोमोन मा निफ्राय जुदि t थानाय मोनबा जों लिरगोमोन मा t माइनास रुट अभार 3 t प्लास रुट अभार 3 ना लिरगोमोन दा बिदि जेबो गैया थ' आसा खालामो खोथाखौ बुजि मोनदों थ' x स्क्वायर माइनास 3 बे बोरै जाखो निखौ नायबानो जाबाय बे मा दङ x माइनास रुट अभार 3 इनटु x प्लास रुट अभार 3 थ' नोंसोर नोजोर होबा गम मोनगोन बियो a बियो b बियो b बायदि जादों थामहिनबा मा जादों मिथिगोन ना a माइनास b इनटु a प्लास b जादों a माइनास b इनटु a प्लास b बायदि जादों जुदि a माइनास b आरो a प्लास b जायो अब्ला जों मा लिरो मिथिगोन ना a स्क्वायर माइनास b स्क्वायर ना जों लिरो अके थ' a आ मा दोङो x थ' x नि स्क्वायर मा जागोन x स्क्वायर जागोन आरो b आव मा दोङो जोंहा रुट अभार 3 होल स्क्वायर अके थ' मा जागोन x नि स्क्वायर x स्क्वायर आरो रुट अभार 3 नि होल स्क्वायर मा जागोन अनलि 3 मानो होनबा स्क्वायर रुटआ जोंहा गोमालाङो अके थ' बेनिफ्रायनो जोङो मारै मोनखो x स्क्वायर माइनास 3 खौ मोनबाय अके थ' बेनिखायनो बेनिफ्राय जों बेखौ मोनदों अके आसा खालामो बुजि मोनदों थ' x स्क्वायर माइनास 3 आ मानि x टु दि पावर 4 प्लास x क्यूब माइनास 9x स्क्वायर माइनास 3x प्लास 18 नि मोनसे सानजाबगिरि नंगौ बा सानजाबगिरि लिरबाबो जागोन सानजाबगिरि नंगौ देरबा सानजाबगिरि जाबा मा जागोन होनना बुंदोंमोन थ' बेजों सानजाबगिरि जाबा मा जागोन जुदि जों बेजों बेखौ रानो अब्ला जों रानगासे मोनसे मोनगोन आरो रानखोन्दाया लाथिख' जागोन जाय रानगासे मोनगोन बे रानगासेया जौगानै बांबिदाब जागोन अब्लासो जों मोननै लाथिख'खौ मोनबावगोन नंगौना नङा थ' बेनिखायनो फै रानना नायनोसै अब्लासो गम मोनगोन बे रानगासेया मा therefore बेखायनो x स्क्वायर माइनास 3 रानगोन माखौ x टु दि पावर 4 प्लास x क्यूब माइनास 9x स्क्वायर माइनास 3x प्लास 18 अके थ' राननायनि नेमफोरखौ फोरोंखाबाय नङा होमबा थ' मा फैगोन जोंहा x स्क्वायर फैगोन अके अब्लानो मा जागोन x टु दि पावर 4 फैगोन प्लास x टु दि पावर 4 फैगोन बे जागोन माइनास अके ओमफ्राय 3 into x स्क्वायर नै 3x स्क्वायर प्लास माइनास माइनास अटोमेटिक प्लास अके बेथ' 0 जाबाय थ' प्लास x क्यूब थ' प्लास माइनास गिदिर माइनास 6x स्क्वायर माइनास 3x प्लास 18 अके थ' मा सानजाबावनांगोन जों दानिया प्लास दोङोथ' मा सानजाबावनांगोन प्लास x अब्लासो x स्क्वायर इनटु x प्लास x क्यूब प्लास अटोमेटिक माइनास 3 into x थाइस x माइनास प्लास माइनास अटोमेटिक प्लास थ' मा जाखो बे 0 जाबाय आरो बे मा थाबाय माइनास 6x स्क्वायर प्लास माइनास थ' प्लास 0 ना लिरनो हायो प्लास 18 अके थ' मा सानजाबनांगोन आरो x स्क्वायर दंखायो बेयाव x स्क्वायर दंखायो थ' माइनास 6 अब्लानिया माइनास 6x स्क्वायर माइनास अटोमेटिक प्लास अके 3 into 6 18 माइनास प्लास माइनास अके थ' प्लास माइनास 0 बेबो 0 अके रानखोन्दाया जोंहा मा ओंखारखो 0 ओंखारबाय रानगासेया मा ओंखारखो जोंहा मोनसे जौगानै बांबिदाब मा ओंखारखो x स्क्वायर प्लास x माइनास 6 थ' बिनिफ्रायनो गुबुन मोननै लाथिख'खौ जों दिहुनगोन थ' जास्ट स्टेपनि थाखाय मोनसे लिरबावनि therefore निखोनाखौ लिरनो नागिरदों आङो x टु दि पावर 4 प्लास x क्यूब माइनास 9x स्क्वायर माइनास 3x प्लास 18 इक्वल टु मा लिरगोन जोङो नैबे x स्क्वायर माइनास 3 होल इनटु x स्क्वायर प्लास x माइनास 6 मोननै लाथिख'निफ्राय बेखौ मोनदों थ' बाखि मोननै लाथिख' बेवहाय हाबनानै दङ अके थ' बेखायनो मा खालामगोन जों दानिया आइखौ x स्क्वायर प्लास x माइनास 6 इक्वल टु मा जागोन x स्क्वायर प्लास
3 minus 2x minus 6 equal to x square plus 3x minus twice x minus 6. Okay, equal to x common laba x plus 3 minus 2 common laba x plus 3. Okay, तो equal to मा मोनगोन जोङो x minus 2 whole आरो मोनसे मा मोनगोन x plus 3. तो बेनिफ्राय जों मा बुंनो हायो? तो बेनिफ्राय मा बुंनो हायो? तो बेनिफ्राय जों मोनसे लाथिख' मोनगोन मा मोनगोन? मा मोनगोन जों बेनिफ्राय लाथिख' मोनसे मोनगोन plus 2 आरो मोनसे मा मोनगोन जों बेनिफ्राय minus 3. ओके, बोरै मोनो होनना बुंदोंमोन आङो? बोरै मोनो होनना बुंदोंमोन? जुदि x minus 2 equal to 0 लिरो अब्ला मा जागोन? x equal to plus 2 जागोन। तो मोनसे लाथिख' plus 2 तो plus 2. ओके, आरो जुदि जोङो x plus 3 को equal to 0 लिरो तो x equal to मा जागोन? minus 3 जागोन। तो बेखायनो minus 3. ओके, तो बेखिनिखौ बुजि मोनदों आसा खालामबाय। तो बेनिफ्राय डाइरेक्ट जों लिरगोन मा? therefore दिहुननो गोनां मोननै लाथिख'फोरा जाबाय +2 आरो -3. ओके, तो बे क्वेश्चन नम्बर 2 नि सलुशनाबो बेयावनो जोब्बाय। आसा खालामो नोंसोर बुजि मोनदों। तो माबाफोर जुदि बुजिनो गोनां थाबावबायब्ला प्लिज अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गोजोन्थों। बाय बाय।